लोगोफोर लाइक खालाय साबस्क्राइब खालाय शेयार खालाय कमेन्ट खालाय नों बावसो दङ बेखौनो बिराद नागिरदों आङो नै मुला गुन्द्रु हादां मुला गुन्द्रु हाग्राया बिथाङासो हाबाय दिनै नै मुला गुन्द्रुखौ माबायदि नै लोगोफोर मुला गुन्द्रु हाग्राया जोंना नै जानांगोन ना बोथोर लानानै खानाय गोलावसो दिनै मुला गुन्द्रु हाग्राया गोदान आं बेखौनो बहा थांखो होननासो नागिरगासिनो दङ बावसो बिदि मावगासिनो दङ नोङो दे माबार जानांगौ बोथोर लानानै जायाबा नेपालि गुन्द्रु माजों जागोन नों बेखौ अमा बेदरजों जानोसै ओमफ्राय आरो अनलाजों जागोन ओमफ्राय गोथाव जायो आरो अनलाजोंनो होस्लायबावसै आलुजोंबो गोथाव जायो गुन्द्रुआ आलुजोंबो गोथाव जायो जानायालाय दे माबार आं नायग्रा नों हाग्रा नेपालफ्रासो बेखौ बिदि गुन्द्रु बानायनानै दोनो ओमफ्राय जोंना बर'फोरना रोंना रोङा बर'फ्रालाय इसेबां रोङा अब्लाबो जों बिदिनो खालामनानै जायो आरो गुन्द्रु फोराननानै गोथाव जाथारो बिराद मोजां मोजाङाथ' जाखागोन जानो लुगैयो नालाय बेनि थाखाय जों बानायनानै बहा सोना दोनगोन नों बेखौ आङो नाफाम बादि सोनानै दोननो नागिरदों ओमफ्राय बबेयाव नायनायसै माबा औवा हासुङाव सोनानै दोनसै नाफाम बादि गोथाव जागोनथ' आरो औवा हासुङाव जागोन माने नाफाम बादि जागोन आरो गेसाव मोनामलायबावगोन बे औ बिदिनो नाफाम बादि मोदोमो आरो ना दाबखा बायदि नाफाम बादि दाबखा बायदिबो जागोन ना दाबखा बायदि जायो नाफाम गेसाव जायो बिदिनो बिदि गेसाव गोथाव मोनथारो नामा नोंलाय गोथाव मोनाबा आंबो गोथाव मोनो नाफामखौ नै दा बिथाङा हाखांबाय मुला गुन्द्रुखौ जा गोबाव हाबाय 3 घन्टासोआनो हाबाय नै ओमफ्राय मदननि ब्लगखौ मा खालामनांगौमोनलाय एसे बुंना हरलाय फंनैसो मदननि ब्लगखौ लाइक खालामना हो ओमफ्राय साबस्क्राइब खालाय ओमफ्राय शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय थाब 1K थाबनो 1K कमप्लिट बानायना होदो लोगोफोर ओमफ्राय बर'जों बर' बयबो जौगालायनांगौ दा जय बर' हारिनि